Hello logofor, welcome back my YouTube channel. जों दा Bodoland Martyr रावहाय बेरायहैनो थांगासिनो आरोखिना नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जों दा नै अट'जों गाखोगासिनो अट'जों थांसिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मोनहांमानो जाबाय आरोखिना मोनबायानोसै आरोखि हाबैसै आरोखिना एन्ट्रि मेन गेटजों हाबनो मोनासै ओरै कलेजनि माबाजोंहाय हाबबाय आरोखिना इउनिभारसिटिनि केन्टिन माबाजोंहाय ओइ बिबारा मोजांथारना आं फैयालै फट' खेबनो नामा कापल्स गाइस मोनैनो मालाय बरिया भिउ गाइसमोन जोंनानो पस्ट होगासिनो सासे ओमफ्राय नैबे केमेरामेन आरोखिना जोंना सासे होगासिनो मालाय सेल्फि लानायाव नै नोंसोर मासे साइज बा नै बाब्रिया पुरा दिनै सेटारडेनि मजा आरोखिना गोसोआव दुखु दाहा सिन्थाफोर थाबाय बायोबा बिदि एकदम गोजोन जायगा बेरायनांगौ आरोखिना होमबाना आं गोसोनि खोथा फोरमायदों आंनि नायगिरि बिथांमोननो ओमफ्राय बिसोरो गान खननानै बिराद दिगदार होगासिनो आंखौ So beautiful, so elegant, just looking like a wow. Ya नै बरिया समायना ब्रेक बड'लेण्डनि बिउटि नामा बिबारानो नै दासो गोरलै गायदों बियो माबासो बिबारसो आं सान्दों मैगं फोनाय माबासो सोरनिबा भिडिअ नुदोंमोन आङो बरिया दासो गायदोंनो फुलफ्रानो बिसोर माबाजोब्बासो मोजां नुबावसिगोन आरो बांसिननो रिल्स बानाव गाइसमोन रिल्स आंथ' रिल्सबो बानायनो रोङालै इउटुबारानो खामानि गैया मोसानोबो रोङा जास्ट मिनिनोल' रोंगौ आङो गाइसमोन मिनिनोल' एकदम खुगा गारसिनानैहाय बारदों दासो बारहांदों बारसे बारनै बेफोर बारजोबबा बिराद समायना नुगोन आरोखि ना बेस हनै ना
नै आयै बेफोरो मासे समायना समायना बिबारफोर ओरैजे दै माबानानै होबा बेखौबो बेखौ दैखौ माबानानै होबा हगारनानै होबा साफा खालामबा बरिया बिथांमोनानो जाबाय जोंनि बर' हारिनि जोहोलाव जोहोलावजोफोर आरोखि ना जों बड'लेण्ड सोमावसारनायावहाय मुंख्लं जानाय बिथांमोना हारिनि थाखाय जिउ बावबाय आरोखि ना बिथांमोना गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि दं आरोखि ना बेवहाय दुखुनांथाव आरोखि ना बिराद बिथांमोना मुंख्लं जानानै थांबाय जोंनि थाखाय ओरैजे आरो ओरैजायबो दं बेसेबांबा रोजा रोजा आरोखि ना लोगोफोर स' बिथांमोना बिराद रेसपेक्टेबोल आरोखि ना जोंनि थाखाय बिथाङा गायदे ओरैजायबो दं आरोखि ना मोजां नुदोंथ' ने गैया आंहाबो मोजाङानो मासे मोजां नुयो गोथां गोथांखौ नायनाय आयै गोथां गोथांखौ जा फसायबाय आङो खेबखो ओइनै गाहायथिं हरै थांनानै नै बावल' जमा बार दङ नै मेन गेटआ ओरैसो आरोखि ओमफ्राय बरिया मोजां बिबार ओइ जा मोजां दे मेन गेटआनो ओरैजाय ओमफ्राय हाबनो होआ खोमा मारिनासो दोनो गेटखौनो मासे मोजां दे बेयो गाहायबा बिराद मोजां नुगौमोन हनै आयै Hello guys. मासे मोजां बिबारखौ फसायबायलै पूरा व्यू उदां अख्रां बेसे समायना सिथायसोआलै गोसोम जाखायोना कालार जाबाय कालार फुनाखै गलेन गलेन आरो मैला जाबावबाय
बिसिनो थ'बा आरो फांलासो खामो गानल' खनफ्रामबाय थायोला जोंनि एरिया बैलाय बे केन्टियाव मोनोना हावा दा नायखांबायना जोङो चाइनिसो जालांसै एखेसो चाइनिसनि जा चाइनिसआव आं माबा जानो क्रिस्पि जानो गोसो जालांसै मालाय बैयाव जायसै मालाय क्रिस्टि थावा माबाफ्रा बेना फायदो जायगा सोरना जोंहा बोरैबा मोनसे साइज नुबायलां दैखौ हनै आलदा जायगा बायदि बारलालै दा बोथोर गैलाना दा बोथोर गैला औ दा गोरलै गोरलैसो जाजायो नामा बे दाना जों दा ओंखारलांफिनसै आरोखि ना गार्डेन सिंनिफ्राय बे बिबारा गाहायाव मोनबा मोजां नुथारगोन बड'लेण्ड नायल' जाल' इउनिभारसिटिया